जों दा मेलायाव फैदों आरोना शाबाश बेटा यो दा जों मेलायाव फैदों आरोना ओमफ्राय पिकनिकसो बायहरबाय निउ ब्लगाव थ' दिनै जोङो राज मेला नायनो नागिरदों आरोना बियो जोंनि बिलासपारा टाउनाव जायो धुबुरी डिस्ट्रिक्टआव नै गेट आरोना बे लोगोफोर थ' जों दा हाबैसै आरोना गेटखौबो डेन्जार साजायखादों आरोना बरियानो थ' जों गेटआव एन्ट्रि खालामसै आरोना दा लोगोफोर मन्दिराव हाबैग्रोसै ना बिसोरना मुभमेन्ट खालामो आरोना लोगोफोर बिसोर ना ससे ओमफ्राय कृष्ण ससे आरोना बेबो कृष्ण ससे ओमफ्राय काश्यप ससे ओरै दंबावो नै ओरैबो दंबावो गासिबो दंजोबो आरोना ओरै मेल्ला बेखौबा मा होनोलै ओमफ्राय लोगोफोर दा मन्दिर गिदिरखौ लिगासिनो आङो नै आगदा फारसे नायनो फैबाय आरोना नै मा मामि आखिनाय दं आरोना नायनो हागोन लोगोफोर बे ताजमहल नै बिदिनो मेल्ला दं आरोना बिदि मिथिया फिसा फिसानो रावबो दं मिथिनायलाय कृष्ण दंफां गाखोदों लोगोफोर नायनोबा गल गल गिदिङो आरोना नै लोगोफोर नायनो हागोन नोंसोर I love Bilasipara लोगोफोरजों मुथिखौनो नायख'थ्र'नो हानाय नङा आरोना बेयाव फैबाथाय ओमफ्राय बे गाइखेर दाखा आरोना बेखौ खावना जायोमोन बिसोर उन्दै समाव ओमफ्राय लोगोफोरजों दा मन्दिरखौ नायखांजोब्बाय आरोना ओमफ्राय दा जों ओरै एसे खेला दुलायाव थांसै मा गाखोनाय जायो नागाथला दङ बाइक खेला दं बेखौ नायसै आरोना मेला गेजेराव दङ लोगोफोर नै नाय ओरै सोरगिदिं यो नै योजों आंजों आइए ना देखेंगे आप लोग हाँ देखेंगे आप लोग आइए आइए अभी आएंगे मेला बाजार घूमने टाइम जाबा गाखोसै बै गोजौ थांसै एबार ऐसे तो नहीं होता है हाबबाय आरोना लोगोफोर नै टिकेट बिननो टिकेट होबाय इयावबो गाखोबाय Interest ada interest. Yo, mama yo. Lagi lah ya. Moria kamu moria. Ada kemudian kami apa lagi nak kau nih. Skit counter out. Skit lagi nih mana? Nilai yo jangan mana. Lagi baru 70 rupiah na menciau. Apa tu sampai kau nih? Yo jangan kau. Apa yo? Jangan na. Karbai train ah. Dan tu next kau tu. Liner aja lagi baru. Skit baik. लाखिबाय मानसिफ्रा बेसेबां बुरजा दंखायो नै लाइन रायलायग्राफ्रा आयौ खारसिगोन स्टार्ट जाबाय
गुवाहाटियाव एबार जोबलायबाय ट्रेना ट्रेन गारि गाखोनाया जोबलायबाय एबार आरो मोनसे गारि गाखोबावसै मा गाखोनाय जायो ट्रेन गेलेना नागारट'ला गाखोनाय जायो Iya, kami nanti karena beliau izin kudet, apa satu saja kudet nanti karena lampai nih, nanti. Sini kan Lwgwpwr, akhirnya sedung lagi ya. Foto kakak. Ayo kau sih kan. Sampai nak belakang saya nak skill lagi mas. Sudah tawar. Sangat jauh nih. Karena mau yang baik. Yo mama sih bener kakak. Bukan yo. Orang jalan Lwgwpwr, toh Mela kupai belawer. Nah, kayak itu tangcer angkai Mela belayu deh. Yo pas kan mau sampai share like kamu Lwgwpwr. Next video lo Mwngwn. Bisa lupa like share kamu nih. Like share ngamba Lwgwpwr. Ekdom puri kau simna orang Lwgwpwr nih. Bau pinangan nanti serba Mela lah nih. Nah, aku Lwgwpwr aku komen kamu nih. Deh, bye bye.